ओमफ्राय सनाया बबेयाव मोननाय? सनाया बबेयाव मोननाय? फिथाइ सुनायखौ खननानै फाननाय। हेल' रायजोफोरा आङो दायो दंफैयो जाहैबाय चिरां दुवार समस्थिनि दागगारि ओनसोलाव। दा बेवहाय जोबोर गिदिर मिटिं जादों इउपिपिएल दोलोनिफ्राय। बेवहाय माने 2800 जना दिनैहाय जयनिं जागोन जाहैदों। नायलांबाय थादों पाब्लिकफ्राबो माबायदि जादों। दानिया नोंथांमोननो देखायगोन पाब्लिकफोरखौ बेसेबां पाब्लिक जादों बे दागगारि हाथरसुर प्राइमारिनि मानसिफ्रा। आंनि राजखान्थि खालामनाय जोंनि राजखान्थि खालामनाया मोनसे बिन्दोनि गेजेरजोंनो जानांगोन जाय बिन्दोआवहाय जोंनि थामोनथा आरो थामोनथाया थाखोमानानै दङ। माब्लाबानो हायोमोन हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो होनोमोनब्ला गोबाङैनो जादों आरो लोगोसे 2000 इंलिशआव डिवाइड एन्ड रुल होननाय मोनसे बाथ्रा दङ। 2800 जयनिं दं होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो लास्टसिम नोंथांमोन देखायलांनोसै। ओरै फारसेथिं जाहैबाय सोनाबनि ओमफ्राय गेजेरजों लामा दोनदों। बेफोर खामानिखौ मावनो आवगायनायनि आगानफ्रोमबो दिनै हाग्रामामोना जोंनि सु जानानै गसंथेगासिनो दङ। जोङो बुंनानै जोंनि गेजेराव रागा नांज्लायनो नागिराखैमोन आरो दाबो जोङो नागिरा। नाथाय गारमायाव नांखानाय जि खदै बे खदैखौ जोङो गारफिनालासेनो जोङो उदैयाव मन'नोसो नाजागासिनो दङ। बेनिखायनो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, जुदि नोंथांमोना बुङोब्ला जोङो गोरोन्थि मावनो थांदों, डाइरेक्ट बुंनो हायो नोंथांमोना ओंखार गोदान सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो फज'नानै हारिखौ जोङो दैदेनगोन होननानै। मानगोनां रायजो गाव बसुमतारीखौ बे मेलखौ सामलायनो थाखाय आं खावलायबाय। बिथाङा दिनैनि मेलखौ नोंसिनि सनाया बैसागुनि नामा? बैसागुनि मा फिथाइ? मा? दावा फिथाइयाबो सना जायो। आदसा आदसा बैसागुनि जाहैबाय ना? दे मोसादो। मा गान मोसागोन? खुगा मेथाइ। खुगा मेथाइ। आदसा मा गान मोसागोन? मा गान मोसागोन? जोंना गाना बैसागु मेथाइयानो। ओमफ्राय केसेटनि मोसागोन ना? केसेटनि नङा, खुगा मेथाइसो। खुगाजों खननानै मोसागोन? खुगाजों खननानै मोसागोन। ओमफ्राय सनाया बबेयाव मोननाय? सनाया बबेयाव मोननाय? फिथाइ सुनायखौ खननानै फाननाय। मा फिथाइ दे? बैसागु बोथोरनि? बैसागुनि बोथोरनि। आदसा दावा बिबार दावा बिबार। दे एसे मोजां मोसादो। ट्रेक्टरनि छबियाव गोसो खुसियै बटाम दाबाय जायख्लं बसुमतारी पाब्लिक रिलेशन सेक्रेटारि चिरां डिस्ट्रिक्ट बंसु बिथांखौ जोंनि सिगां फारसे फैनो थाखाय खावलायबाय। जायख्लं बसुमतारी
बिनि उनाव दङ मनसि मुर्मु भाइस प्रेसिडेन्ट हाथिसा बिपिएफ प्राइमारिनि बिथांखौबो जोंनि जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरबाय बिनि उनाव दङ जोंहा बनसुनि बिरखां हाज'वारि बिथांखौबो नैबे जोंनि जौसाङाव फैनो थाखाय बिथाङा चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि आवगायबोनानै थाफैनो थाखाय खावलायहरबाय प्रमद बर' जिन्दाबाद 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 प्रमद बर' जिन्दाबाद जिन्दाबाद जयेन जानो फैनाय बिथांमोनखौ सिगां फारसे फैनानै आङो जयेन जाफैनो थाखाय खावलायबाय जयनिं 2800 जन जयनिं दं जोंनाय दागारि बे हाथिसा प्राइमारियावहाय बिहिर जाबाय ओमफ्राय मोनाबायबो नोंथांमोननो मोजां देखायनो हानाय नंलिया दा सिमाबो थांबाय सिमसारा बेयाव निउस लागासिनो नै सिमसारा आन्दायजोबलायबायसो दां ओरैबायदि गोबां दङ जयनिंआनो हारसा बर' फारसेनिफ्रायनो ओरैबो नै गावबा गाव लोब जयनिं दिनैहाय मोनाबाय मोजां नुवासै बर' साराखौ निउस लागासिनो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों जयनिंआखौनो आन्दायलायजोबखाबाय मिथिबायबो नालाय सोर मय सोरखो दाफा मोनब्रै मोनबा आलदा आलदा जानानै सोबायना आन्दायलायजोब्बाय सोर बोरै जयनिं जादोंमोन गासिबो आन्दायजोब्बाय 2800निबो बारा दङ जयनिं जाग्राफ्रा ओरै दाबसे बेयाव दाबसे सोजोबदों सोस्लाबायनो हायासै आरो गुलाय मुलाय जाजोब्बाय केमेरा खेग्राफ्राबो आन्दायजोब्बाय ओरैबायदि गोबां जयनिं जादों नोंथांमोना स्टेजआव गाखोनानै देखायदों